सासे सेंग्रा आरो सिख्लानि खृष्टान सेंग्रा सिख्लानि नोंसोरो लाइजामखौ लिर I love you मेसेजल' हरनायजों जाया आंखौ गोसो थोयो होननायजोंल' जाया नाथाय बैयाव बेरायहैनि सिजौसायाव बेजोंल' जाया इसोरा मा बुंदों गिबियावनो नाय जेरै जिसु ख्रिस्ट'आ आइथाय मारिया आरो गोथार जोसेफनि न'खरावहाय उन्दै जानानै थादोंमोन बेबायदिनो इसोरा फोरमायदों इफिसियारफोर लिरहरनाय गोथारफोरनि लाइजाम 6 1 आव लिरनाय दं फिसाफोर गथ'फोर नोंसोर फोरबोनियाव नोंसोरनि नोमा नोम्फाफोरखौ मानो बेनो थि समाय लानो गोनां गिबि थोननाया बेनो नोमा नोम्फाफोरखौ मान खालाम जेरै नोंसोरो गासै मोजां जानाय बायदि फरायना मोजां जागोन फरायखांनानै नों बहाबा साख्रि मावहैदों खामानि मावहैदों नोंहा मोजां जागोन आरो बुंदों इसोरा मोननै बोर होयो नोमानफोरखौ मान खालामोबानो खृष्ट सिबियारिफोर इसोरनि बोरखौ मोननो लुबैदोंब्ला नोंनि दरखंआवनो दं आं बुंदोंमोन मैयाहाय जोंनि सलायखाथिनि रोजाबग्राफोरखौ सोंनानै नोंसोर माजों फैगोन बिसोर बुंदों थम थम पिलपिलिबो होनो नामानो बेसेबां लाखो 60 थाखा लाबाय थम ड्राइभारजोंहाय जुजिदोंना जुजियाखैमोन फैसानि सोमोन्दै होननानै औ फादार बिदिनो कनफार्म होयो जों नगा हाथायावनो जा बालिजुरि हाथायावनो जा नोंसोर थांनो हागौ सारिलियावनो जा दाम दर लानाय समाव जों नांलाया मानोना जों सिनाया बेखौहाय बे बेफारिसो जों बायनो थांदों कास्टमार नाथाय खृष्ट सिबियारिफोर नांलाय खमलाय एनायनि बुजिया गावनि न'खर दरखर सिङावनो जायो आरो बेजों लोगोसे खाथि खालानि जाय बै नै आंनि भाराफोरनि सिङावसिम जायो गथ'फोर नोंसोरनि धोरोमिया जानाया न'आवनो दं न'खरावनो दं आरो इसोरा बुंदों फिसाफोर नोंसोर फोरबोनियाव नोंसोरनि नोमा आरो नोम्फाफोरखौ मानोना बेनो थिखा इसोरनिफ्राय होनाय हुकुम समाय लानाय गोनां गिबि थोननाया बेनो गिबि थोननाया नोंसिनि थाखाय देना नोंसोर न'खर खुंगोन बे आलादा बेखौ जेबो साननो नाङा दायो बिमा बिफानि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय फैसा थाइसेब्लाबो मबाइलाव रिचार्ज होदोंब्लाबो स्कुटि दंब्लाबो जानांगौ थाव सोनो थाखाय नोमा नोम्फायासो खस्थ' खालामगासिनो दं इसोरा बुंदों नोंसोरहा गासैबो मोजां जानाय बायदि आरो बेजों लोगोसे नैथियाव बुंदों आरो नोंसोरो बुहुमाव गोबाव थानाय बायदि बे सेंग्रा बिमाया गाबदों फादार आंसो बोराय बुरै आंसो थैनो गोनां फिसालासो थैबाय बिफा बाननानै बेवहाय फबनो थांदों खम दुखुनि बाथ्रा बिमा बिफानि थाखायहाय बे सेंग्रा लोंनायजोंनो सेस सासे सेंग्रा फैबाय बिमा बिफाया फरायनो थिनहरदों स्कुलाव थाङिनि रायदोंमोन बिमाया थानानै शिलंआवसो थाहैबाय खामानि मावदों माबाय फैनानै बावाखै गाबै बुंब्लासो निमाहा बिलाइबाय खस्थ'खौ बुजिनानै जों सानो गोजानाव थांब्ला रोबै मोजां होननानैहाय बे बाथ्रा नङा गथ'फोर दायो नोंसोरना जे इसोरा दायित्वखौ होदों नोमा नोम्फाखौ मान खालाम बुजियालाबानो सिरि सिगारेट सोबदों जानो हागौ बुजियालाबानो सिरि जानो हागौ जुमाय लोंदों खृष्ट सिबियारिफोर दिनै बेबायदि गाज्रि पापनि लाइजामखौ नोंसोर लिरनानै दं गोसो सोलाय गथ'फोर बोर लुबैदों न'आवहाय नोंनि जिउआवहाय फरायनायावहाय नोमा नोम्फाखौ मान खालाम नोंसोरा मोजां जागोन बुंदों इसोरा आरो नोंसोर बुहुमाव गोबावैहाय थांनानै थागोन होनना बुंदों खृष्ट सिबियारिफोर जों जेब्ला पाप मावो अरायसम जों माब्लाबाबो संख्रि जानो हाया सासे हौवाया हिन्जावनि थाखाय बिमा बिफाया गथ' गथायनि थाखाय अरायसम गोसोआव दोन जेब्ला जोङो इसोरनि बुंनायफोरखौ मानिया अब्ला इसोरनि सावाबो फैयो बिमा जानानै बिफा जानानै नोंसोरा गेदेर बिबान दं आं मैया बुंदोंमोन ना आब्रामा थगायोमोन बे थगायनाय हुदाखौनो गावनि फिसालाबो मोनबाय जोंलाय
मानसिसो आब्राहामखौ इसोरानो सायख'दों आरो फोथायनायनि बिफा होननानै बुंदों थगायदोंमोन बियो गावनि बिसिखौ आंनि बिनानाव होननानै मिस्रारिफोरखौ गिनानै बेबायदिनो फिसालायाबो बिदिनो थगायबाय गावनि हिन्जाव रेबेकाखौहाय आंनि बिनानाव होननानैहाय बिफा जानानै बिमा जानानै जों जुदि सिखाव खावदोंब्ला सोरखौबा निन्दिदोंब्ला बे सावनि फिथाइया जोंनि गथ' गथायनियाव फैयो आदाम आरो हेवा पाप मावदोंमोन खृष्ट सिबियारिफोर नाथाय बै जागायजेननायनि पापफोरखौ जों दाबो मावगासिनो दं बेनो खोथाया जेब्ला जों जागायजेननायनि बिजाबखौ फरायो अध्यायथिनि 17 बुंदों इंराजियाव बिराद मोजां लिरदों कर्स बि द लैंड बुहुमाबो जे जायगायाव एडेनबारियाबो साव होजादों खृष्ट सिबियारिफोर जागायजेननाय बिजाब अध्यायथिनि 17 आवहाय नोंसोरनि एडेनबारिया नोंसोरनि बे नखरानो बायला जिलाब्लाबो बेयाव अननाय दं इसोर दं हाबा साक्रामेन्टनि अननायनि बेन्दोंजों खाजानानै बे नखरा नोंसोरनि खृष्ट सिबियारिफोर आदाम आरो हेवाखौ एडेनबारियाव थानो होदोंमोन बे जायगायाव बिसोर पाप मावदों इसोरनि खोथाखौ खोनासङाखै बेबायदिनो जुदि जोंबो जोंनि नखरावनो पाप मावदोंब्ला खृष्ट सिबियारिफोर जेरै आदाम आरो हेवानि थाखाय एडेनबारियावहाय गावनि नखरावहाय साव होजादों जों थानाय बिथायानो जा जों मावना आबाद मावग्रा दुब्लि बारियानो जा गय बारियानो जा साहा बागानानो जा बेफोरो इसोरनि स्रावखौ मोनाखै नामा मोनगोन खृष्ट सिबियारिफोर बेनो पापा बिनि थाखायनो जोङो बेनेडिक्सन सभाखौ लादों गोसो गाबनानै फिरायनि थाखायहाय आरो बेजों लोगोसे जुदि बे नखरावहाय नोंसिनि खृष्टान नखराव खृष्ट सिबियारिफोर जिसुनि गिबि गुदि गिर्जा सोलियो इक्लेसिया डमेस्टिका डमेस्टिक चार्च होनना बुङो गोसोआव दोन जुदि बेवहाय मानसि सिथारनाय जादोंब्ला गोरबोआव थानाय गथ'आनो जा दांलाय सुलाय बिदा फंबायनि गेजेराव जादोंब्ला गोसोआव दोनखा बे जायगायाव मालाबा गोजोननाय थाया हाजार फैसा खामायदोंब्लाबो थोआ लोमा जागोन गथ'फोरा अख्रा जागोन नखराव बेमार फैगोन बेनो खोथाया बे उदाहरणखौ जोङो जागायजेननाय बिजाबाव मोनो जेराव बिदा फंबायनि गेजेराव दै आं बुंनो पापा नखराव उजियो गोजानाव नायनो दरखार गैया कायेन आरो आबेलनि गेजेराव कायेना गावनि फंबायखौनो बुथारदों थै गहोदों मा जादों बे समाव गोसोखां जागायजेननाय बिजाब 10 बुंदों आरो फरुआ कायेनखौ बुंबाय नों मा खालामखो खोनासं नोंनि फंबायनि थैया हानिफ्राय आंनियाव गाबस्रिहरदों मानसि सिथारनाय पापआ अबश्य गथ'खौ गोरबोआव नस्थ' खालामनाय मुलि जानायजोंबाबो क्लिनिकालि थांनानैब्लाबो बे पाप खृष्ट सिबियारिफोर जुदि बे पाप मावदोंब्ला खृष्ट सिबियारिफोर बे गथ'नि थैया बे गथ'नि जिउआ जेरै कायेना गाबदोंमोन बिनि थैया नों मा खालामखो जोंखौ इसोरा बुंदों नोंनि फंबायनि थैया नोंनि गथ'नि थैया जायखौ गोरबोआव नोंसोर थै होबाय हानिफ्राय नोंनि गोरबोनिफ्राय नोंनि नखरनिफ्राय नोंनि नखरनि बिथानिफ्राय आंनियाव गाबज्रि हरबाय मा होनखो इसोरा कायेनखौहाय आरो दा नों हायाव साव होग्रा जाबाय साव होग्रा साव माब्रै बेबायदिसो गोजानाव नायनो दरखार गैया आंनि गोरबोआवनो सासे बिमा जानानै बेयाव उजिदों पापखौहाय गथ'खौ नस्थ' खालामनानै बे नखरावहाय सिङावनाय फैगोन नामा गैया खृष्ट सिबियारिफोर जों गोरलैयै लायो नाथाय बेयावबो थै बोहैदों खृष्ट सिबियारिफोर आरो बेजों लोगोसेबाव खृष्ट सिबियारिफोर जों सानो फैनानै खुलुमबानो जाबाय इसोरखौ होननानैहाय बे बाथ्रा नङा खृष्ट सिबियारिफोर जों पापियाव नंगौ नाथाय इसोरनियाव जों फोथायनो गोनां जोंनि फारसे जोङो सेस्टाबो खालामनांगौ गोथार जानो थाखायहाय दाबसे नखराव थांदोंमोन आं जोंखौ फैनानै आसरित मोनबाय हिनजावाबो आसरित मोनबाय हौवायाबो आसरित मोनबाय
에 바다를 고모나 비가 모자면